हेलौ लोगोफोर बड'स अफ इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो। आसाम भेटेनारि डिपार्टमेन्टआव भेकेन्सि ओंखारना फैदों। गासै भेकेन्सिया दङ 694। दा बिनि गेजेराव ग्रेड 4 आरो ग्रेड 3 नि भेकेन्सि फैदों। जेरावनोखि नोंथांमोना ग्रेड 4 आव एप्लाइ खालामनोब्ला मिनिमाम क्लास 8 पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हागोन। हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो अल आसामनि केन्डिडेटआनो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा खोथाया जाहैबाय लोगोफोर बेवहाय अफिसियेलि मोनसे सर्ट नटिफिकेसन फैदों जेराव नोंथांमोना क्वालिफिकेसन लिरनायखौ मोननाय नङा। नाथाय नोंथांमोना ग्रेड 4 आव खालामोब्ला क्लास 8 पास जाब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा आं बेखायनो नोंथांमोननो मोनसे अफिसियेलि मोनसे सर्ट नटिफिकेसनसो देखायनो हागोन। बिनि एप्लाइआ सोलिगोन 15 मार्चनिफ्राय आरो बेहाय लास्ट डेटखौ मेनसन खालामथ'वाखै आरो बिनि एप्लाइआ अनलाइन जागोन। वेबसाइटआ जाहैबाय guwahati.ac.in एबा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डारावनो एप्लाइआ सोलिगोन। दा जों बेहाय नायनोसै पस्टआ दङ जुनियर एसिस्टेन्ट मोननै दङ। मोनसेया जाबाय हेड क्वार्टार लेभेलनि आरो मोनसेया जाबाय साब अर्डिनेटनि। दा गोजौआव दङ 46 भेकेन्सि दङ आरो गाहायाव दङ 99। दा नोंथांमोना बिनि दरमाहाखौ मिन्थिखाबाय आं बेखौ बुंबाय थाला। दा इलेक्ट्रिशियान दङ बेहाय 11 भेकेन्सि दङ आरो जाबाय ग्रेड 4 आव। दा ग्रेड 4 आव गासैबो हौवासाफोर हिन्जावसाफोर क्लास 8 पास जाब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन। भेकेन्सिया जोबोद बुरजा दङ 507 दङ। नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन। आरो मोनसेया जाहैबाय डायरेक्ट डेभेलपमेन्ट बेहायबो दङ भेकेन्सिया। दा बेहाय जुनियर एसिस्टेन्टआनो बेहायबो दङ हेड क्वार्टार आरो मोनसे जाबाय साब अर्डिनेट। दा नोंथांमोना बेवहायबो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन। आरो जेब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामगोन बिनि डेटआ जाहैबाय नुनो मोन्दों बेनो जाबाय 15 मार्चनिफ्राय सोलिगोन होनना बुंदों। लास्ट डेटखौ मेनसन खालामथ'वाखै। जेब्ला फुल नटिफिकेसन फैगोन अब्लासो बेहाय नोंथांमोनाहाय गासैबो डिटेल्सखौ मोनगोन जे मा डकुमेन्ट्स नांगौ आरो मा लोगोसे नोंथांमोना मा माने हरफानांगोन बा बेसेबां फरायनो थानांगोन गासैबो डिटेल्सखौ मोनगोन। जेब्ला आं मोनगोन फुल अफिसियेल नटिफिकेसन अब्ला आं भिडिअ खालामबावगोन। दा लोगोफोर खोथाया जाहैबाय आं दासान्दि आपडेटखौ थाब होनो हाथ'वाखै मानो होनोब्ला आं गोबां बिजियाव दङ। थेवब्लाबो आं नोंथांमोना हानायसेबांखौ होगोन। आसा खालामो नोंथांमोना जाहाथे गाज्रि मोना आरो लोगोसे मोजां मोनदोंबा नोंथांमोना खनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेबायदि नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनबाय थागोन। दा लोगोफोर बेनोसै भेटेनारि डिपार्टमेन्टआवहाय भेकेन्सि ओंखारना फैदों। गासै दङ भेकेन्सिया 694।